हेलौ बैसागु बोथोरनि बैसागु फैसिनि गासैखौबो खुलुमनाय जासिहरबाय गासिबनोबो। दा गोदान बोसोर फैसियावहाय आङो खनसे जालायबाय नै बावहाय जेबो जायाखिसै थबसु हमनायखाय हेलमेट हमनायखाय बाहाय जेबो जायासै। बेनि थाखायनो हेलमेटखौ हमनो दाबाव बाइक सालायोब्ला गावबागावनि थाखायनो सेफटि। बाट आंना नैबेहाय एसे बुदोंना एसे बुदोंना बिथिं बुदों आरो आङो फंसे खोथा बुंसै, खिन्थु आं बेखौहाय बुंनो गोसो जानाय बुङाखै। आं बे सोदोबखौनो आङो सिगांनिफ्रायनो ओरैबायदि गोसोखांबाय थायोमोन। जोंनि जेसेबांखिनि एमसि एमएलए आरो सिएमफोर दङ, बे बिथांमोना जों पाब्लिकनिफ्राय भट लायो आरो जों पाब्लिकनि अननाय लायो। नाथाय बे सिएम एमसि एमएलए बिथांमोना जों पाब्लिकनि अननाय मोननानै बिराद जौगालाङो आरो जों पाब्लिकनि अननायखौ ओमफ्राय बिसोरो सिनायनो रोङा। नाथाय मानि थाखाय बिसोरो सिनायनो रोङा बेखौ आंबो मिथिया। जों पाब्लिकनाव बिसोरो इलेक्सन जायोब्ला भट बियो जोंनिफ्राय, जोङो अननानै होयो। जेब्ला देरहागोन अब्ला मानो गैया जायो? एमसि एमएलएफ्रा देरहायोबा मानो गैया जायो? मानो स्रि थायो? जों पाब्लिकनि अननायखौ नोंसोर लानानै बेराफारसेथिंल' नायनांगौ बे नङा, सारैथिंबो नायनांगौ। आरो जों पाब्लिकनो नोंसोरो मा रेहाय होनांगौ जानो हागौ नोंसोरखौ दासिमबो मिथियाखै। आंनावहाय क'रर थाखा दङब्ला आङो जोंनि मोनब्रै डिस्ट्रिक्टआवहाय मोनसे कम्पानि बानायना होगौमोन आं। नोंसोरबादि एमसि एमएलए, नोंसोरबादि एम मोनब्ला, सिएम मोनब्ला जों गथ'फोरखौ आरो बैसोर गोरिब मानसिफ्रा गावबागाव गथ'फोरखौहाय मोजां स्कुलाव सोनो हाया आरो बेनि सायावहाय गभर्नमेन्ट स्कुलाबो क्लास जाया, मोजां रोखोम क्लास जाया। स्कुलाव फैयो, गावसोर टिचारमोना रायलायबाय थायो, क्लास लानांगौ ना मा लानांगौ बेखौ मिथिया। गभर्नमेन्ट स्कुलखौहाय खेल लानांगौ। दिनैसिम आरो आं दासिम आंनि थैखौ दै बायदि बाहायनानै खस्थ' खालामनानै आङो 7 न'खरखौहाय आङो सहाय होदों आरो आङो नाजाबावनो सानदोंमोन। नाथाय नायथायावबो मोनसे अपसन फैदों। बे नाथायनि अपसनावहाय ओरैबायदि जादों, आङो बिसोरनो न'खर सालायनो थाखाय गारि गंसे बहनना होदों, लाना होदों। नाथाय जाय मानसिफ्रा गारिखौ सालायो बिसोरो मानो मिन्थिनो रोङा जे आंनि न'खरा बेजों सोलिगासिनो दं। आंनो जाखिनि होनांगौ बेखौ हो। आंनि होनांगौनि बारा मोननायखौ आं बिसिनावबो आरो सोरनावबाबो आं बिनो थाङा। आंनि मोननांगौखौसो आङो लायो। आंनि मोननांगौनि बाराखौ नोंसोर ला, सोरबा ला, बा नों ला ना बै ला। सिगांनिफ्रायनो आंनि गोसोआ ओरैबादि, मानो बिदि थायो आंनि गोसोआ? मालायफोरनि गोसोआ है खामानि गैया दामानि गैया, खिन्थु आङो सिगांनिफ्रायनो सोरखौबा मदद होबोदों। सिगांनिफ्रायनो आङो सोरखौबा मदद होबोदों। जाय बिथांमोना आंनि मदद मोननानैबो आंनि मददखौ मिथियालासिनो थादों। आं मदद बियोब्ला नाथाय आङो मदद मोनफिना। जेबो नङा, आंखौ जेबो फाजाया, सानसे समाव जाखायो बिदिया। आंनि जानाय समावहाय आंखौ सहाय होग्रा रावबो गैया। जाखायो, गोसोआवसो गाबो।
अब्लाबो बेखौ दोनथ'नानै नाथाय आङो माखौ बांसिन बोलो होयो होनोब्ला गोरिब न'खरखौहाय मानो जोंनि CM मानो जोंनि MC MLAफ्रा मानो नायनो थांदिया, बेसो आंनि मेन थांखिया। आंनि मेन थांखिया आरोबाव बेनो मोनसेया, जोंनि बर'फ्रा जोंनि बड'लेण्डखौ गारनानै मानो दाबसे दाबसे जायगायावहाय हाजिरा मावनानै जाहैनांगौ जानानै फैयो। अबेबा कम्पानि, अबेबा सिकिउरिटि, अबेबा बिउटि पार्लार, अबेबा हटेल, बेयाव थानानै मानो मावनानै जाहैनांगौ गोनां जानानै फैयो। आं बेखौल' बुंनो थांदों मा, जोंनि CM MC MLA बिथांमोना अन्नानै मोनब्रै डिस्ट्रिक्टआवहाय मोनसे इन्डास्ट्रि बा माबा मोनसे कम्पानि लाबोना होफै। अब्ला जों गोरिब न'खरनि पाब्लिकफ्रा बाहायनो मावनानै न'खर फोथांनो हागोन आरो बेराफारसेथिंजाय गावबागावनि फिसाफोरखौहाय गोजौ फारसे मोजां फारसे लांनो हागोन। बे नङा जे नोंसोरल' जे बाहाय जानांगौ, बे नङा। नोंसोरबो थाखानि थाखायसो CM जादों, EM जादों। जों पाब्लिकनि थाखाय नोंसोर खिन्थु CM EM जायाखै। जों पाब्लिकआसो नोंसोरखौहाय CM EM खालामहरदों। जुदि आंनावहाय क'रर थाखा थायोमोनब्ला आंनोहाय नांगौ सिगां पाब्लिकखौ आङो सिगां अनग्रोगोन, बिनि उनावसो पाब्लिकआ आंखौ अनगोन ना अना आंखौ मिथिया। नैबे आंनि गोसोआ बिराद गाबखाङो दे। गामि सिं सिं हाबनानै नाय नोंसोरथ' गारि सा थाङो, मिटिं खालामहैयो, नोंसोरथ' सिं सिं एल' एला हाबै नायाना। आरो बे गामिनि मोनसे समस्तिनि ICDC चेयारमेन, सोरबा सेक्रेटारि, बेफोरो नोंसोरनोहाय CM नोहाय MC MLAनोहाय नैबाहाय ओरैखोम जादों, नैबाहाय ओरैखोम जादों होननानै एल' खोन्थाया। थिग बेबादिनो हाग्रामा साराबो बिदिनो मानसिफोरजों बखिजादों। नाथाय मानो आफांनि मानसियासो गाज्रि खालामदों, नाथाय गोजौनि मानसिया थिगैनो दं। आरो दाबो प्रमदनि जायगायावहाय आफांनि मानसियासो गाज्रि खालामदों, खिन्थु प्रमदआ थिगैनो दङ। खिन्थु सानैबो प्रमद सार आरो हाग्रामा सार बिथांमोना जों गोरिब सुबुंफोरनोहाय फिसाफोरखौ गोजौ फारसे लांनो थाखाय माबा मोनसे कम्पानि डिस्ट्रिक्ट मोनसेयाव मोनसे बहायनानै हो, बा माबा मोनसे इन्डास्ट्रि लाबोना होफै, माबा मोनसे कम्पानि बहायना होफै। अब्ला गोरिब न'खरनि मानसिफ्रा बाहाय मावनानै न'खर संसारखौ आराम दानो हालांगोन, फिसा फिसौफोरखौ आराम फोरोंलांनो हागोन। नोंसोरल' जानांगौ बे नङा। CM सार, दानि CM सारखौबो बुंदों आङो, सिगांनि CM सारखौबो बुंदों आङो, फुराना CM सार आरो दानि गोदान CM सारखौबो बुंदों आङो, जों गोरिबफोरनोहाय नोंसोरो मोनसे इन्डास्ट्रि लाबोना होफै। मोनब्रै डिस्ट्रिक्टआवहाय आं मोनसेल' बिदों, आरो मोनसे कम्पानि लाबोना होफै। बासनाल' होयो, गोदै गोथावल' बासन होनो नोंसोर रोंगौ ना? दिनैहाय आङो राव MLA निफ्राय, राव CM निफ्राय, राव MC MLA निफ्राय आङो थाइसेबो थाखा जायाखै, लायाखैबो आङो। आंनि थैखौहाय आङो दै बायदि आङो खस्थ' खालामनानै खामायदों, आरो आङो जाखिनि हायो आं अननायखौबो आङो होबोदों। सोरखौबाबो सहाय होनांगौ आं बेखौ होबोदों, नाथाय आंनि जानाय समावहाय आं रावखौबो सहाय मोनाखै। बुंबा दुखु मोनो। आरो अबे गभर्नमेन्टआ, अबे सरकारा जों पाब्लिकनि थाखाय मोजां खामानि मावगोन आरो जों पाब्लिकनो सहाय होगोन, बे गभर्नमेन्टखौसो आङो फल' खालामगोन आरो आङो बाख्नायगोन। जाबाय, आङो दोनसै, आङो इसिबां गोलाव बुंनोबो साना, बुंनांगौआ बिराद दङ। नाथाय जोंनि माखासे दङ इउटुबारफोर, बेराफारसे। नाथाय ससियेल मिडियायावहाय इउटुबार जासे जानानै मानो गुबुन सासेखौल' मानो थांखि
गुबुन सासेखौल' मानो बखि बखिनोबा बखिनो सानैखौबो गासिबखौबो बखि, सासेखौल' दा बखि। नैबे खर'नि अफ्रिया थिग गैयाब्लानो बिदिनो जायो। गुबुन सासेखौल' बखिनांगौ, जोंहाबो जेबो लाब गैया। बखिनोबा बखिनो जाय मानसिया गाज्रि मावदों सिगांनिसिम दानिसिम, गाज्रिया सोर मावदों सोर मावाखै मावखायोखा, भुलथ' जाखायोखा बयनावबो। नाथाय सासेखौल' बखिनानै जेबो लाब गैया। बबे गभर्नमेन्टआ मोजां मावदों बे गभर्नमेन्टखौल' बाख्नायनानै लाब गैया, बेबो माब्लाबा गाज्रिबो मावनो हागौ। जेखिनि जाया मानो आं बेखौल' लुबैयो, आं बेखौल' मेसेज हरनो सानो जोंनि मानगोनां दानि गोदान जाफुबाय थानाय सोलिफुबाय थानाय CM सार बिथाङा जाहाथे जों पाब्लिकनो माबा मोनसे मोनब्रै डिस्ट्रिक्टआवहाय मोनसे जाहाथे माबा मोनसे इन्डास्ट्रि लाबोना होफैयो, माबा मोनसे कम्पानि गिदिर लाबोना होफैयो, माबा मोनसे फेक्टरि गिदिर खालामना होफैयो। मोनसे जाहाथे बाहाय 50,000 जन, 60,000 जन, 50,000 जन, 60,000 जन जाहाथे खामानि मावनानै जाहाथे न'खरफ्रा गावबागाव न'खरखौ फोथांनो हायो। लस जागोन बे नङा, जाय मानसिया लाबोना होफैगोन बेहाबो लाब जागोन, आरो जाय मानसिया बाहाय कम्पानियाव मावगोन बेहाबो लाब जागोन, बेहाबो न'खर फोथांनो हागोन। दा दोनबाय आङो, दा बेखौल' बुंबाय आं। आंनि भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब आरो शेयार खालामनो दाबाव। मानगोनां बिथांमोनाबो सोरबा जानो हागौ दुखु मोनो। दुखु मोननायाथ' मोनखानांगौखाबो, एखमबा समावहाय दुखुबो मोनखानांगौ आरो एखमबा समावहाय दुखुबो मोनजाखानांगौखा। नाथाय मा बुंनो, बैसागु बोथोरनि बालागबासे बयखौबो आरो खनसे खुलुमबावबाय, अल गासिबखौबो।